खुलुमबाय लोगोफोर, नै आं दायो दखानाव दंफैयो। फिसालाया माबा माबि बिगासिनो हनै आंखौ लाबोनानै। नै बेखौ नांगौलायनो, जि नांगौबाथाय नांगौ, जि अख्राहाय लोगोफोर। जायहा फिसा गैया बेहा मिन्थिया, जायहा फिसा दं बेहा मिन्थियो। नुवाखै? बेखौबो नांगौ बैखौबो नांगौनो। ओमफ्राय दा बबे मोनसेखौ लागोन जादों मानसिया, मोनथामबो फसायदों। लासिगोनदां बेखौनो। नाय लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो। मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर, अननानै जोंनि चेनेलखौ, जाहाथे नोंसोरबो जों गोदान गोदान भिडिअ होनायखौ नुबाय थायो, थाब थाब नायनो मोनो लोगोफोर। जोंहाथ' जायनो लाइक कमेन्ट हरो बेनो हरफिनखायो। जोंखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर। नै आं मानि थाखाय गोलोमफ्रुजोबदों दिनै, नै आं देखायनो। बेखौ मानि थाखाय लाबोदों आं, नायग्रोदो लोगोफोर। नै बे चक्लेट डेयरी मिल्क, ओमफ्राय नैबेयाव मिस्थि दङ। आमुलखौलायखौ बख'नानै लोंदो आमा। ओमफ्राय नैबेयो बेदरनि प्लेट खुरै। नै मोनथिखायोना लोगोफोर, बेयो मा बुस्थुआव बाहायो बेखौ। ओमफ्राय फेसवास, मस्ला मस्लि। नै बेखौ मा बुस्थुआव बाहायो लोगोफोर, मोनथिखाबाय नोंसोरो एसेबाबो। आं बेनि थाखायनो लायदोंमोन आरो। नै माखाखौ लाबोजोबबाय आङो, बेखौबो लाबोबाय। नायाबा आं एसे माबा देखायनो लोगोफोरनो। नै माखाखौ लाबोजोबबाय लोगोफोरनो एसे शेयार खालामनाङो बाबा। पापर लाबोबाय, बेसन लाबोबाय, संख्रि लाबोबाय, सिनि 1 केजि लाबोबाय, सयाबिन आधा केजि लाबोबाय। खि सोयो। ओमफ्राय बुट दालि लाबोबाय, जोसा माइरं लाबोबाय, ओमफ्राय नै मटर लाबोबाय। गावगोन मिस्थिया। ओमफ्राय नैबेयो आथा। ओमफ्राय नैबेयावबो दङ। दै गरमा हामथारला लोगोफोर। माइरं सेरबा लाबोबाय लोगोफोर, माइरं। ओमफ्राय नै आयु गिलिरथार, नै बेखौनो थिखोनो हाया हाया लाबोबाय आङो नै अट' लालायनानै लोगोफोर। नै बेयाव गंनै स्प्रे 7 हाफ ना मा होनो बेखौ लाबोबाय। स्प्रे सोयो, स्प्रे। ओमफ्राय नैबेयाव क्रिम दङ। आधा केजि नङा हाबा, आधा केजि थायो नामा सामसआ जाम्बा। पेकेटसे होनो, आधा केजि सामस होनदों आरो लोगोफोर। ओरै हरलाय मनाखौनो। नैयाव थोरसि, नैबे केक बानायनो थाखाय लाबोदों बेखौ। गिलास, आमुलनि गाइखेर, बेखौ खिर बानायगोन 3 लिटार। आरो न'आव होफैबाय थाग्रानाव दायो 2 लिटार लाखिनोसै। आयु गोलैलांबाय। ओमफ्राय थाव लिटारनि लाबोबाय। गैगोना गैला बेयाव? गैला। कार्डफिट लाबोबाय। नै बेखिनियानो लोगोफोर आंनिया दिनै बाजार खरसा। दिनैथ' बाजार नङा लोगोफोर, दिनै सेटारडेसो नालाय, गाबोनसोमोन सानडेआ। गाबोन माखासे खालामबावनोसै। गाबोन माबाया खरसा बारा जागोन ना, बिनिखायनो आं नांगौ जिरादफोरखौ माखासे लाबोसोमबाय। ओमफ्राय गाबोन खालि बेदर आरो पनिर बेफोरखौ गाबोन लाबोसिगोन आरो लोगोफोर। मा बानायनाय जायो। नै जा बेटानि बार्थडे फिसा बानायनोसै लोगोफोर। न'आवबो थांनो मोनासै। गिदिरानो दे, गिदिर। गिदिर बानायनोसै लोगोफोर। ओमफ्राय न'आवबो बिदिनो थांनो होननानै जि मोजाङै माबा खालामलायदोंमोन। फिसाजोनि गरम बन्द मोनबा थांनो होननानै। मैया बन्द मोनबाय स्कुला 40 दिन। दा हनै गरम ना लोगोफोर। जायफोर थांदोंमोन बेफोरबो गारियावनो दङमोन। सोरबा सोरबाथ' सहैस्लाबाखैमोन न'आवनो। लेंहरफिनजोब्बाय लोगोफोर। बिनिखायनो जोंहाथ' जेनेबा सुटिखौनो सोथ'खायाखैमोन, सोनोसो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय दा बिदि जाबायबा माथो खालामबावनो लोगोफोर। देनांफोर मोजाङै मोजां थायोबा, सिरि जायोबा थांनोसै लोगोफोर। मोजां थाबाय थायोबा।
दा माथो निउसखौ नायनानै दुंलाब गरम मोनदों लोगोफोर न' इसोर गरम बोथोर फैनायजों ओजों माबाया बोथोराबो गरम दुंलाब जानायजों हामला लोगोफोर ओंखाम दै खहाबलायासै माथो। दे लोगोफोर गोलावबो जायो भिडिअ'आ नोंसोर नायनो बागोन बेनिखायनो आङो नै फिसालानि फिसा ओरैनो न'आवनो बेयावनो रुमावनो बानायनोसै आरो आं सानदोंमोन मा न'आव थांनानै एसे माबाफोरखौ खाथि खालानिफोरखौ जाहोहैनो नंदोंमोन आरो खनफ्रामबो बिदिनो ओंखाम आरि जाहोफेरनायानो जायासै नै फिसालानियाव दिनै एबारनियाव ओरैनो सानैसो लेंनानै जाहोनोसै लोगोफोर। दे होमबा बाय लोगोफोर।